अन्धेगापर जाय बिथांजोआ खैराबारिना बिथांजोआ जोंनि दिनैनि बेदर जानायखौ बिथाङा बानदों गोबार आखाइखौ आरो बिथांनि बेदर बाननायजोंल' नङा बिथाङा मानोना इसोरनि अननायजों गथ'फोर मोनबाय जाय गथ'आ जाय फिसाजोआ बिए कमप्लिट जाबायना दा बेनि मेगना माबादिमोन आरो नुनायनि अबस्था माबादिमोन आबि नानि आलफनसानि थालांनाय ससमाखौ हमनायाव दिनै बिनि फिसाजोआ सानसेखालि बिजानो फैनायाव बोरै हामखो बेखौ नोंथांमोना दाखालि मबाइलजोंसो होनायखौ खोनादोंमोन दिनै बियो मोगथाङाव फैबाय बेनिखायनो नों बबेनि मा नाम आरो ओमफ्राय नों मा धोरोमनि आरो बेजों लोगोसे नों माब्रै नोंनि गथ'नि मेगना माब्रै जाखो बेखौ एसे बुंनानै नोङो जोंनो फोरमायगोन आं बेखौ मिजिंथिबाय गासैनिसिमबो खुलुमबाय आंनि मुङा रश्मि बर' आं खैराबारिनि आंनि गामिया बोग्रिबारि माने आङो दैमालु आदाखौ आङो इउटुबाव नुबाय थाखायोमोन बेनिफ्राय सानबाय मा आं बे गथ'आ मानो मेगन नुवा जाखो होमबा सानबाय आं मेडिकेलाव लांखानोसै बिखौ एखेबारे बिखौ आं दैमालु आदानिसिम लांखानानै दिन्थिगोन आरो आलफनसा बे सनानिसिम आं लांनानै बिखौ इसोरनियाव आर'ज खालामनानै जेन बे गथ'आ मोजां जाना फैयो बेखौ आंनाव मोनसे भरसा दंमोन जेब्ला जों फैबाय आरो फैबोला आदाखौ लोगो मोनबाय आदाया एसे आर'जबो खालामबाय जोंनि थाखाय बेनिफ्राय बियो गावनो बे रुमाव हाबहैनानै सिगाङावनो हाबग्रोदो बे रुमाव हाबनानै बिखौ बुंबाय ससमाखौ दां एसे नोंनि मेगना गाज्रि जादोंब्ला होननानै अब्ला बि दांबाय दांनानै बिहानो बहुद गोजोननाय मोनदों आरो उनाव थांनानै जोङो आदाखौ बिदाय होनानै जों जेब्ला थाङो टाउनथिं थांनानै बै स्टेसन खाथियाव बे मेगन नायग्रा दोङो ना डक्टर बेयाव नायहैब्ला बुंबाय डक्टरा बिनाव मेगनाव जेबो जायाखै बिनि मेगना मोजांसो सोर बुंनाय जानानै बुंबाय आरो ओमफ्राय दै बियो इन्टारभिउ होनो फैदोंमोन बे अदालगुरियावनो बै माबा जादोंमोन ना पुलिस खारनाय बेयाव हाफैदोंमोन अब्ला डक्टरानो बिखौ बुंबायनो नोंनि मेगना गाज्रि जादों होननानै जेब्ला बेयाव फैनानै आर'ज खालामनानै थाङो अब्ला डक्टरनाव नायहैबा डक्टरा बुंलायबाय नोंनाव मेगना जेबोआनो गैया बेहा बेयावनो गोजोननाय मोनखादोंमोन माने गावहा माबा मोनसे गोजोननाय मोननानै बेयावनो बुंहैबाय आरो उनाव नायखांनायनि उनाव आइयै आंखौ मोजां नुबाय मेगना होननानै बेयावनो हामबाय होबाय आइयै बासा सनाया नोंनि मेगनखौ इसोरनाव बिना होबाय इनिखायसो नों नुबाय होननानै आंनाव बिराद फोथायनाय दंखायो आरो दिनै आरो आंनि फैनायनि जाहोनानो जाबाय आंनि फिसालाया माने भां बिरि सोबग्रा जादों आरो माने जौ लोगोफोरजों थानानै बेनिखाय आं आदानिसिम माने आंनाव फोथायनाय दोङो जेन आंनि नखरखौ आदाया बिनानै होयो जेन आंनि फिसालाया मोजां फारसे फैफिनो बेखौनो आं दिनै भरसा खालामनानै बेयाव जेन आं फैनाय जादों आरो बेखिनिखौनो बुंबाय आं हामबायसै फैरागुरि मण्डलिनिफ्राय सानजौसेबनि मण्डलिनिफ्राय आंनि मुङा जिर'नि बसुमतारी गामिनि मुं फैरागुरि आं बिराद जिसुनि अननाय मोनदों आंनि फिसाजोआ 13 थारिखआव खननै नामा फैदोंमोन टंला फारिसनिफ्राय 5 बोसोर जाबाय बे हाबा जानाया ओइ डिसेम्बर मासाव आं फैनो मोनासै बे समाव फिसाजोआ प्रेसार बारा जानानै टाइमनि सिगां बानायनाय जाबाय दा हौवासा मोनबाय ओमफ्राय डिसेम्बरनि 4 थारिखआव हामबाय आरो बिनि सिगां मोसौ फिसायाबो डिसेम्बरनि 3 थारिखआव जाबाय आं दायो गाइखेर लाबोदों रंजानायजों ओमफ्राय आं बिराद रंजानाय मोनदों आरो बेयाव 13 थारिख मोनफ्रोमबो आं बे फिसाजोनि थाखाय गथायबाय थायो बे आं सिनायासै दिनै बे बाथासिफोरनिनो बेखौ आं थांखि लिरहोबाय थायो आं नागिरबाबो मोनासै बेखौ दिनै बे नानिखौहाय लिरहोयो आङो बे दे मादै नों खिथाल' होननानै बुङो लिरो
दा मोजां मोजां हामबाय बियो दा 4 थारिखआव हामबाय दा ओमफ्राय बियो मोजां मोजां हामबाय इसोरनि अननायजों आं जेब्लाबो गथायखायो बियो 9 मास 9 दिनखौ सैसोबाय बे फिसाया फिसानि थाखाय मामा आंनि थाखाय बिनानै होबाय था हादै दैमालु नों खिथा होनबाय थायो आं थांनोबो मोनासै होननानै बुंबाय थायो बियो ओमफ्राय हास्थायबाय थायो बियो सिगाङाव गाज्रि जाबाय बे डक्टरनावनो फोसाबहैदों ओमफ्राय दा मोजां मोजां जानानै मैया बाप्तिस्मा होबाय मैया टंला पारिसआव गोसोखौ बिराद मोजां मोनबाय आं बिनायजोंसो मोनबाय ओमफ्राय दानाबा फैनाय समाव समबाराव 5थायाव फैबाय फैनानै जोङो गारिखौ बेक खालामबाय खालामनानै ओमफ्राय कारेन्टआ ड्राइभारा माबाना पावारखौहाय मोनसेखौ खोमोरबाय ओमफ्राय दानाबा फिदिंबाय बेक खालामबाय ओमफ्राय गोमोरबाय ओमफ्राय गथ'आ आंना फिसौआ बिराद गाबबाय आङो गिर्जा खालामनो नागिरखादों ओमफ्राय फिसाजोआ होनबाय मामा ड्राइभारा हिन्दुसो होनबाय हिन्दुबा गिर्जा खालामा होनबाय आङो ओमफ्राय बिदि होनबा आं खालामगोन होनबाय आं बे समावनो फिसाया ओरै बामदों गाबबाय बिजामादैया बे सिर मोनसेयावनो दं आंबो दं ओमफ्राय आसाफोर दं गासिबो दं ओमफ्राय आं खालामबाय खालामनानै गावसोरबो बिबाय ओमफ्राय दानाबा बिराद गाबबाय घन्टा मोनसे लाथारगोन मंगलदैनिफ्राय बे माबासिम माख्रिखान्दासिम घन्टा मोनसे लागोन बेसे गोबाव गाबगोन बेलाय होननानै सानबाय आं बे रजालिखौ बिखायाव होबाय आं आबौनि बिखायाव आबै आलपनाखौ गोसोखांबाय आं आबै नोङो अननानै बे आगैखौ अनदो बिखायाव रजालि होनानै बिबाय आं बेहेद मोनबा न'आव फैजासे बिबाय आं मोनबा ओमफ्राय बे आबै आलफनसाखौ नाम खारिनानै बिबाय आं नानि आबै आलफनसा नों बे आगैखौ अनदो दे आं बे बिखायाव होनानै रजालिखौ आं बिनोसै आबै आगैखौ अनला नोङो होननानै बुंबाय आं बिदि होनबा गोसोआव बिराद गाबखांनाय फैबाय गाबबाय गावसोरबो हौवा हिन्जाव गाबबाय आंबो गिर्जा खालामबाय थाबाय ड्राइभाराबो गोसो होनानै सालायबाय ओमफ्राय दानाबा एकदम रजालिखौ बेहेद मोनबा सानबोगासिनो दं आं न'सिम सानबोखाबाय आं बे आबैनि माबा लानानैनो बिराद मोजां मोजां सफैबाय न'सिम सोरांजासे गाबासै बे गथ'आ दिनैसिमबो मोजाङै मोजां दङ आरो बेबादिनो आङो बेनि थाखायनो नबिना जोंना आराधना लायो नालाय सेकेन्ड सुक्रुबारावहाय उदालगुरि पारिसआवहाय जि पारिस माबा फसंजादों बेयाव जों 5 बोसोरसो जाबायदां माबा आराधना लानाया आं खोनबा लादों बे फिसानि थाखायनो आराधनाखौ दा रंजानायजों आङो बे महिलाफोरखौबो आं मोजां बुजायनो गोसो जादों बे फिसानि थाखाय आरो आराधना खनफ्रोमबो आं गथायखायो आरो जों फैला सुक्रुबार हाबो आरो आं बे 13 थारिखआव फैनाया 2 बोसोरानो जाबाय इसोरनि अननायजों मोजां सफैबाय आरो दाख्लै थांनाय बोसोरावबो आं बेयाव माइरं मुथासे होफैदोंमोन आं बै समाव बावनानै थाखो ना माखो मिथिया ओमफ्राय आं आराधना लादों ओइदिनखालि आराधना लादों आं न'खरनि थाखाय बे समाव बिराद खुवा खुदोंमोन ओमफ्राय फिसालाया खिथाहैबाय मामा दिनै 13 थारिखमोन नों मानो थाङासै आं आंनि लोगोफोरखौ मादैमोनखौ लोगो मोनदों स्टेसनाव गारि गाखोनाय ना आं बावनानै थाबाय बाबा होनबाय आङो ओमफ्राय होमबाबो आं आराधनाखौ लाखादों आरो महिलाफोरनो जाहोदों लोंहोदों आरो आं ओइदिनखालि जेबो नङा बिनि थाखाय हाजासे हामबाय बाख्नायो आरो बे आबै आलफनसायाबो बिराद आंनि बिनायखौ खोनासंबाय बे गथ'आ बेसे गोबावजों गाबबावोमोनथाय फात्ता गैया जै बिबाय ओरैनो बिखाया आं रजालिखौ बिबाय बेहेद मोनबा बिबाय आं बे समाव गाबगाबाय फैजासे बिजामादैया होनबाय मामा गिर्जा खालामामोनबा मा जागौमोनथाय होननानै खिथाबाय ओजों न'आवहाय बिमा मोननो खिथाफैबाय आं दा मा खावलायबावनो आंनि बुंनांगौआ बेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय जिसुआ बाख्नाय जाथों आखाइ खबना होदो
बे समाव